मोजांखौ माब्लाबाबो गुबुन हारिया सहाय होनो नागिरा। दिनै बर'नि रंजालि बैसागोखौ मानिकपुर गामिनि गेलेग्रा फोथाराव गाजा गोमजायै रंजालि बैसागोखौ खुंनाय जायो। बे रंजालि बैसागु बरायनाय फोरबोनि गेजेरजों बर' कसारी अनसाय गाव हायुङारि खुंथायनि गाहाय मावफुं सोद्रोमा मिहिनीश्वर बसुमतारिया ओरैबायदि बुंथियो दि जोंनि मोजांखौ गुबुन हारिया माब्लाबाबो सहायनो हाया आरो जोंनि मोजांखौ फोसावनो नागिरा आरो जोंनि मोजांखौ खोमानो नागिरो। दामनाय देनाय मोनसे गोरों गोरा जायोब्लाबो दोनखोमानो नागिरो होननानै बुंथियो। मख'जाथावदि थांनाय ISL आव हायद्राबाद FC नि फाइनालाव जोंनि बर'नि फिसा हलिचरन नार्जारिया हायद्राबाद FC नि जानानै गेलेदोंमोन आरो बेनि गेलेनायाव हायद्राबाद FC खौ देरहाहोनो हादोंमोन। नाथाय आसामनि खौरां बिजिङाव बर'नि हलिचरन नार्जारिया आसामनि खौरां बिजिङाव मोजां जायगा मोनदियासै होननानै फोरमायदों आरो इयुनाव बेफोरबायदि जानाङा होननानैबो फोरमायबावदों। बर' कसारी अनसाय गावारि खुंथायनि जानानै दिनैहाय आङो बावहाय मानिकपुर गामि बे गेलेग्रा फोथारावहाय स्निथि रंजालि बैसागु फोरबो बेखौ बरायनाय हाबाफारि बावहाय नुजाफैनो मोनना खोब गोजोननाय मोनदों, मोजां मोनदों आरो रायजो राजा जोंनि ओनसोलनि सानजार नोगोरनि बयबो गाजा गोमजायै बाहागो लादों, बयबो रंजादों आरो बिदि मोसानायखौ नुनो मोननाय जादों आरो माखासे आलासिफोर लेंहरनाय सौफैदों बेखौ नुनानै आरो बर'नि माहारि आफादफोर गासैबो बावहाय बाहागो लानायनि थाखाय आं खोब मोजां मोनदों। आरो बाथ्राया जाहैबाय बैसागुआ बर'नि आजौ आजौनिफ्राय फालिबोनाय मोनसे फोरबो, बर'नि आंगो फोरबो। बे फोरबोखौ बर'फ्रा गोदोनिफ्रायनो फालिबोखादों, रंजाबोदों, मोसाबोदों। दिनैबो बे थांखिजोंनो बावहाय जोङो सानजारि नोगोर बैसागो फोरबो आफादा बेखौ बानजायनानै खुंफुंदों। बे जोंनि थाखाय गोजोननाय लाबोदों रायजो राजानि गोसोआवहाय। दा बेखौ आङो नैबेखौ बुंनो लुबैगोन जे जोंनि बर'फ्रा गोदोनिफ्राय जे आसार खान्थिजों बैसागो फोरबोखौ मानिबोदों, फालिबोदों, बे आसार खान्थिखौनो बिथा खालामनानै दिनैनि गोदान जोलैफ्राबो रंजानांगौ, रंजादों आरो बैसागु होनोबा बर' रायजो राजाफोरनि मोदोमा दुंखांखायो आरो बे हिसाबैनो जोंनि रायजो राजा बयबो बैसागुआव बाहागो लानायखौ जोङो गाजा गोमजा नुनो मोननाय जायो। बे गोदोबो दंखायोमोन, दाबो दङ, इयुनावबो थानांगोन, साबसिन खालामलांनांगोन आरो जोङो काउन्सिलर जानानै इयुनाव फैबाय थानाय समफ्रावहाय जोङो खुंथाय खाबुखौ लानानै जों बोरैहाय हेफाजाब होनो हायो बेखौ जोङो नाजालांगोन आरो बर'नि बैसागु जि मोनसे मोसानाय बा बैसागु फोरबोखौ जोङो बुंनो थाङोबा बुहुमनि मोनसे फैसालिसिम वर्ल्ड स्टेजसिम जोङो मोजाङै लांनानै गसंहैनो हानांगोन, गसंथाहैनो हानांगोन, फसंहैनो हानांगोन। बे हाबाखौबो जों मावलांनांगोन आरो जोङो बे हाबानि गिलिर बिबानखौ रुजुनानै बयबो जोङो जयै खौसेयै खामानि मावलाङोबा बे जाफुंगोन होननानै जोंहा मिजिं दङ। बाथ्राया बेल', जोंनि मोजांखौ जोङो गुबुना मालाबाबो सहायनो नागिरा, जोंनि मोजांखौ खोमानो नागिरो। जोंनि मोजां मोजां मोसानाय, दामनाय देनाय बा माबा मोनसे आयदाफ्राव जोंनि मानसिफ्रा गोरों गोरा जायोब्लाबो दिनैहाय जोंखौ फोसावना होनो नागिरा, बेखौबो नुनो मोनदों। मोनसे एग्जाम्पलखौ आं एसे बुङोबा एसे बोरैबा जागोन नामा एसे बुंनोबो लुबैलायलाङो आरो दाखालिसो ISL नि फाइनाल जादोंमोन ना आरो जोंनि सासे बर' फिसा हलिचरन नार्जारिया बावहाय हायद्राबाद FC नि जानानैहाय जि मोनसे चेम्पियन टिम बेनिनो सासे गेलेगिरिमोन आरो बेनि जोबथा गलजोंनो देरहासारबो जादों हायद्राबाद FC आ। नाथायबा आसामनि जि मोनसे खौरां बिजों बर'नि जोंनि पर्टेल निउसफ्रावथ' जों गोबां मोनदों, बे गोजोनथाव बाथ्रा। नाथाय नेसनेल मिडियाबो फोसावबावदों। दा आसामनि जोंनि जि मोनसे इलेक्ट्रनिक मिडिया बेवहाय मोजां जायगा मोनाखै, बे एसे दुखुनांथाव बाथ्रा। दा बिदिया जानो नाङा, माने जों डिसक्रिमिनेसन जानाय बायदि फिल खालामो। बे दाजाथों इयुनाव जों बेखौ खावलायनो लुबैगोन नोंथांमोननि बे समाव जिहेतु जोङो आउट अफ BTR नि गेजेराव बर'फ्रानो राव रोङि बर'फ्रा बैसागोखौ एसामिसफोरनि नेमखान्थिजों फालिनाय जायो। नोंथाङा सासे गाहाय मावफुं सोद्रोमा जानानै बिथांमोनखौ मा खावलायगोन? बियो सम एसे लागोन आरो जोङो बेखौ जोंनि हाखु दाखु माबा मोनसे जोङो एब्राबलि माबा मोनसे खामानि मावनो थाङोबा जेंना फैयो। दा लासैनो जों जोंनि आंगोथिखौ बैसागुखौ बा जोंनि हारिनि सिनायथिखौ
जोङो बिथांमोननो मोजां बुजायनो हानांगोन आरो जों बर'सो गिबियाव जों बर'नि थै मोदोम लानानैनो मुं मुसि लानानै जों जोनोम जादों बर' समाजनि जों मावनांगौ दङ बर'नि हारिनि थाखाय जोङो मावनांगौ दङ बेयो जोङो जेब्लासिम बर'नि गाव जे बर' आं बर' बे सान्थौखौ जेब्लासिम गोथौयै बिथांमोननि गोरबोआव फोनांनो हाया गोरबोआव जायगा लानो हाया मोनसे जेंना फैबाय थानो हागौ ओंखायनो जों काउन्सिलनि गेजेरजों अनसुंथाइ होनायनि गेजेरजों बा जों लोगोआव लाफानायनि गेजेरजों जों माखासे खामानि मावलांनानै बिथांमोनाबो मोनसे समाव गोसोआ बेंहैगोन आरो जों जाय ओरैहाय जि नेमखान्थिजों जि आसार खान्थिजों दिनै फालिदों बिथांमोनाबो जों लोगो लाफागोन होननानै आं फोथायदों इसिबां गाज्रि बोथोराव गोबां रायजोफोराबो फैनानै लाफैदों बे हिसाबै दा जर'खा आलासिफोर लाफैनानै रायजोफोरखौ मा बुंनो बेथ' गोजोनथाव बाथ्रा बे बोथोर गाज्रिखौबो नेवसिनानै बोथोर गाज्रिखौथ' फेजेननानै जोंनि रायजो राजाजों बैसागु रंजादों बा दिनैहायबो बरायदों बेयोथ' गोजोनथाव बाथ्रा ओंखायनो रायजो राजानि बे जि मोनसे दुंगाखांनाय गोसो बा खौसेयै जे हारिनि फोरबोखौ जे फालिनायाव बयबो लोगो लायो बेबो मोनसे इउनिटिनि मोनसे सिम्बल जोंनि सानजारि नोगोरनि खौसेथिनि मोनसे बेबो नेरसोनथि आरोखि दा बेखौ जोङो दिन्थिनो हानाया बे जोंनि थाखाय गोग्गाथाव बाथ्रा आं खोब मोजां मोनदों सासे काउन्सिलनि गाहाय मावख'गिरि सोद्रोमा हिसाबै जि मोनसे नुथायखौ नुदों बे गोजोनथाव बाथ्रा गोजोननाय लाबोदों आरो बेनि थाखाय गासै रायजो राजानिसिम आङो साबायखर बावगोन आरो गोजोननाय गाहाम हामलायनायखौ बावगोन आरो इसोरा बिदिनो जोंखौ मोजाङै इयुनावबो थांनानै थानायाव बा जोंखौ गोग्गो देहा लानायाव जोंनो बोर सारस्रिथों गोग्गो देहा लानानै आइ आफा बिदा फंबाय बिबोनां बयबो जों ज' हाबा मावलांनो हाथों हारिनि मोनफ्रोमबो फोरबोखौ जों मोजाङैनो बारग'होनो हाथों खुंनो हाथों बे आर'जआ आंना आफा अबंलावरिनि सेराव थागोन।